फोरनि थाबायना आलादा जाखायो बेलाय गिनाय इदिखौ लोगोसे दाखालि मोनसे आपडेट होनाय जादोंमोन ना ससमा गोसोम गानाब्ला हाबनो मोना दिनैबा हले ससमा जाय गानगोन बे जरिमाना दङ सानफा सानफानि भुटानाव नियमा सोलायबाय थायो लोगोसे कन्टेक्टआव लिरना लायो जोङो रमेन बलेर' ड्राइभार दिनैनि ब्लगा सोमदोन बरगयारिनि न'निफ्राय जागोन ओमफ्राय आंनियाथ' ब्लगफोरा सिम्पोल सादा सिदा नङा होमबा बयनिख्रुइ थार्ड क्लाससिन होननानै बुङोबा ब्लगा जोंनियानो आंनियानो जासिनो आरोखि अमलिंआवहाय बे मा भुटाननि राजा होलांनायसै खिसे बान सन्थ्राखौ जों 10 थाखानि सन्थ्रा बायना जाहैनायसै रा जों बेलाय भुटाननि फैसा दंखायो दा जोङो मावखानाय सन्थ्राखौ जाखानाय दा सन्थ्रा जायो रा जों मा लेंगुवेज नै ओंखारनो रोङा नै पुराना पाटना जायखौ बुङो बाट रमेन मोनलाय नैबेनि नामा जाहैबाय रमेन ड्राइभार रमेन देखा होनना रमेन इस्लारि ओमफ्राय कर्टआवहाय कन्टेक्टआव लिरना लायो जोङो रमेन बलेर' ड्राइभार मा जायगायाव साहा लोंदोंमोन जोङो बागमारायाव साहा लोंदोंमोन बे जायगायावहाय गोदो मोसा बुथारजानाय जादोंमोन आच्छा थैदोंमोन हनै भुटाना मोनहांहां जाखाबाय रोमै भुटान मोनहांबाय नामा गोसोआ ओइ गोसोआखौनो भुटान गंगार बायदिल' मोनखासैलै लोगोसे दाखालि मोनसे आपडेट होनाय जादोंमोन ना ससमा गोसोम गानाब्ला हाबनो मोना दिनैबा हले ससमा जाय गानगोन बे जरिमाना दङ सानफा सानफानि भुटानाव नियमा सोलायबाय थायो लोगोसे नैबे ब्रादारजोंनो जोङो थांफागोन आरोखि बिनि लिडाव बिनि अननायाव बिनि दैदेननायाव जेरावखि जाया बियो बबे जायगायाव हाबनांगौ बियो A to Z दरजाया एसे गोरा मारिनानै लादो जोंना दे नै जायाखै थारमाने गोसा होदो बेफोरबायदि बलेर'आबो गोसा फाङाब्ला मालाबाबो बियो दरजाया मारिनाया जाया आरो जाय मानसिया बलेर' गाखोगोन दरजा फांबाय थानाय हुदा जायो नालाय बे गारि फिसा स्पेसियेल गारि गाखोबा लासै फांनायाव गोसा बोफ्लाङोना दरजाया ख्रेबबो बायनोबो हागौ ना मा दा भुटान मोनहांहां मोनबाय माने गोसोआबो भुटान मेजेमा जागोन बे साख्लिनो खाला नंगौ भुटानाव थांनायनि नियमा जाहैबाय दिनैनिया सानथामसोआ सजाया ससमा जाना थागोन बियो पुरा मास मोनथाम जियालखा मास मोनथाम 3 मान्थ जियाल ओंखायनो जों रावबो ससमा गाननाय बेबो गैया नैबे आबो गैया पानिशमेन्टआ मा सोंरायनाव खैजिमा होजाबावगोन माने खाख्रबनानै खैजिमा बासा बुदेरना होयो पानिशमेन्टआ नै बेफोरबायदि आरोखि पानिशमेन्टआ होमबालाय चल' होननो मोनालै आंना थांगासिनो थानोसै दा दंथ'यो इन्डिया ओमफ्राय नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6था 7था 8था 9था 10 11 12 नै ओरै फारसे आङो भुटानाव हाबबाय दे कुजो जाम्पला आं भुटानाव हाबनो लुबैबावबायलै हाबथारनोसै ना भुटानाव हाबनो गोसोखौनो माने ओरैबायदि मा यास ओमफ्राय दा भुटानाव हाबनो माने जोंनि एटाच नांजाबनाय नालाय खाथि खाला नांजाबनाय नालाय ओमफ्राय नैबाव मोनसे पस्ट दङ राष्ट्रद्रही भुटानाव थायोब्लाथाय माने भुटानाव फैदोंमोन आं एसे भुटाननि बार जाफैनाया इन्डियायावब्लाथ' आरो इन्डियाखौ मा होननानै बुङो साखोन सिखोन गैया आरो भुटानखौ मानो थाखाय मोजां मोनो क्लिन साफा पुरा ओमफ्राय कारेन्टआबो आन्डारग्राउन्ड गोजा आरोखि इन्डियाब्लाथाय रोदों रोदा माबा मुलि थफ्ला थाबिस गाननाय माथां आलायना दोनलाबायनाय नुयोना इन्डियायावहाय बेफोरबायदि आरोखि जोंनि भुटानबा जोंनि कारेन्टफ्रा ओरैबायदि सिंजों आन्डारग्राउन्डना साफा क्लिन जायो आरोखि ना बाजार जानो हागौ जानाय मानायफ्रा एसेब्लाबो हाजोआव जानायफ्रा एसेब्लाबो गेसाव जायोना बेफोर साबसिन खिन्थु जोंनि इन्डियायाव ना माबा गरम मस्ला थान्दा मस्ला बानलु मस्ला माबायावहाय XYZ होनानैनो उदैया गेस्ट्रिक जानानै दा थैलागासिनो लोगोसे सुगाराबो बारा जागासिनो दङ इन्डियायाव खिन्थु जोंनि भुटान बायदियावहाय ना खुनु अर्गेनिक रुनाय सेवदु एसे जानाय बिनि साबसिन जेबो गैया बेफोरबायदि जों एसे नङा होमबा नायलांबावनि बे हाग्राबारिया मा सिटि जागोन मेगा सिटि कमप्लिट ना बा
होमबाथ' महराबो सोलायखासिगोन बिनि आबहावाजों लोगोसे नै गुसु मोनखाबाय माथो बारानो भुटानाव हाबफैबाथाय गुसु मोनखायो बारखौ आरोखि मजा आरोखि मजा दै बाना दैज्लाङावथ' बिजोंनो ओरैबायदि नाथं फैखायो दांनिया दा जों बबेसिम थांगोन जों नैबे लामा बानायनो नागिरनाय आदसा बेखौ एसे नायना फैसै लामा बानायदों थारमाने भुटाना बे लामाखौ एसे नायहैनो भुटानाव हाबथारनानै बोसोर जाबाय नालाय बेफोरजों फैया बै समावसो जों बेफोराव थाबा मानसि नुसि मोसौनि गोदोनायाव गाथा खाना होनायखौ खेलथें गाबबानो बोरैबा थाग्रबलायनाय बे अबस्थामोन दाथ' बे जुगा गैलाना नङा होमबा माबा मोनसे हाग्राया जलदब दालायफोर गोग्लैदोंबा बेखौनो उन्दुलाबायसोमोन दा औरा आइ मा गाबदोंलै होननानै नङा होमबा बागदावलायोमोन दा बा बेफोरबायदि नैबे जायगायावनो हाग्रायावसो माबा दंफां दालाय गोग्लैबा उन्दुलायना थायोमोनब्रा गोदो जोंफोरो मोनथामाव थानाय समावहाय औरा आर्मिफोर होबायदां फैबायदां पुलिसफोरानो बिदि सानोमोन आरोखि फैसि नुसि गिसि बेफोरबायदि थांनि एसे नायनो मा फिथाइ होनोब्रा बेखौलाय जायोना जाया नैबे बांखार माने सेन्ट्रि नै बोरि नै लांदांखा बांखार बियो नैबे बांखारमोन भुटान आर्मिफोरनि थायो आरोखि बेवहाय नै सोमदोना मा मेंबाय दा बिदिखौ माबायदि बारो नै हायो सुइस गेट भुटाननि फिसानो नर्माल सुइस गेट माने बेयाव जायगायाव दै दिखोग्रा ना थानो हागौ माने दङआनो नै हे ओरैनोखौ हगारना होनांगौमोन सा नै बिदि फिसा ना दं भुटानाव बे मोनसे जायगाया ना ओरैबायदि ना माने बै समाव ओरैबायदि गिलु बालुमोन बुंनो नाङा सोरांस्लाब मोनैनो जेब्ला सिसफायार गैयामोन इन्डिया अब्लानि समाव बे जायगायाव ओरैबायदि साग्लोबजोबना थायोमोन दा गिनांगौ मानांगौबो जेबो गैला माने बे जायगायावहाय बे हाग्रायाव ना मा होनना बुङो एम्बुसो थाफैबाय थायोमोन माने बे समाव जों बै समाव सिसफायार गैयामोन ना अब्लानि समाव बावहाय बेंनानै थाजोबोमोन इन्डियान आर्मि बावहाय गिथावथाव नुदों दा फंबाय जायगाखौ बेखौ नै बेलाय गिनाय बिदिखौ तोलै नुबाय दा थाबायनाय गोगोमखा माथो आखाइ गुवारल' जाखायो माथो ने गुरदो ने थौ आखाइ बोरैबा सिबला हरखायोसो माथो एम्फौ गोरोंफोरनि थाबायना आलादा जाखायो ब्लेक बेल्ट गंदुबल' होखायो दा नै थाबायनाया हा आच्छा नै हाग्रा दानबायथ' ने गेलेफुथु खानामाख्रा बे लामा रडआ बबेजों नांदों लामा दानजेनबाय नै ओरैहाय दानजेनबाय बे ड्रेना नोंनि रायलायनाय नाजानायाव बे ड्रेना जानानै फैदों आरोखि भुटान गभर्नमेन्टजों नङा होमबा थिगानो जादों सोरबा पलिटिशियानफोरा भुटाननि बुंबाबो जानाय नङा जनसाधारनफोरा रायलायनानै दोनै जाय पलिटिशियानफोराथ' एसि रुमाव जिरायनानै फुटानि मारिगोन लेभेल मारिगोन नङा होमबा आसल खोथाया बे बिसोरबो जोंनि इण्डियानि सुबुंफोरनि बर्डार एरियानि सुबुंफोरनि इस्युखौ बुजिद्राय नङा निस्सय बुजियो नांजाबना संसार जानायफोरा मा समस्यायाव गोग्लैयो माबा मोनसे खालामब्ला उसुबिदा जाहैगोन बुजिदों थिगानो जादों बे दैया अभार जायोबा होथिबाय नङा होमबा नांगौ जायोब्ला हगारनानै होबाय दाथ' आरो नै दा दरखार गैया नालाय बिसोरनो गोनांथि जाबाय नालाय ओंखायनो बिसोर होथेनानै दोनथ'बाय दैया जुदि अभार जायोब्ला हगारनानै होबाय गायनाय फुनायावबो सोलिहैखाबाबो जोङो सोलिखाबाय ओरैहाय उनजों जों थांथ'ला माने दालां मोनहैगोन लामा क्लियार नङा क्लियारा मानो थाखाय क्लियार नङा हाग्राखौ दानाखै बेनि थाखाय ओमफ्राय बैयाव दङ मोनसे आर्मि केम्प बे आर्मि केम्पनि दागिलजोंनो सावरायहरदोंमोन दागिला नैबेसिमहालागै ना
हगार हरदों आरोखि बे दागिलजोंनो रायलायदोंमोन ओमफ्राय बिसिम फैनायजों जों पारमिसन लाबाय दा थांफिननोसै भुटानाव एसे आबदा खालामफैदोंमोन ओमफ्राय हाग्राफ्राना मेगा सिटि बावहाय जाजोबसिगोन आरोखि ओमफ्राय रडआ बेनो नैबे सानजानिफ्राय सोनाबसिम नैबे बे अमब्लिं थमब्लिं माबा माबि लिं नङा होमबा बेफोराव जों फैबायबो एसे इन्टारेस्ट जादों हेभि मोजां जादों सम सम हाग्रा गेजेराव फैनांगौ ओमफ्राय बैयावहाय ना आर्मि केम्प गोजा दं ओमफ्राय ओरैसो बिसिनि लामा हरै हाजो सेर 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 ओमफ्राय जोबथारनायाव आङो भुटाननि नंला दा ओमफ्राय नै दा भुटानावनो दङ दाबो ओमफ्राय आं भुटाननिफ्राय इन्डिया बा भारतआव फैफिनबाय आरोखि बाय बाय भुटान आरो लोगोसे आंनि ब्लगाबो बावहायनो जोब्बाय